आलाय फैदों सियार दंना गैयाना रावबो गैयाहाय रावबो फैयाखै जि अखा हाबायबोहाय अबे रुमखौ लाखो नैबे मोननैखौ लाबाय नामा ए ओरै खेबनोसै आराम बेयाव ओमफ्राय इसोरनो सेंग्राफोर बेयाव ओमफ्राय ए बारिश हो रही है हमारे इधर बारिश कोई भी नहीं आया आया था अभी आया हेलो प्लीज़ कमेंट कीजिए हेलो हमारी इधर बारिश हो रही है देखो हेलो सोर दं कमेन्ट खालामनो हागोन अखा हागासिनो नै जोंनिथिं बिराद नै फ्रि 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 हागासिनो दङ एकदम अखा बारिश हो रही है बारिश इधर है बेटेल नाट का बागान अभी तो खराब हो गया देखो साइड साइड में है उधर है बेटेल नाट का बाग है ये अखा हागासिनो दंहाय आप लोग देखो बारिश हो रही है हेलो प्लीज़ कमेंट करो बात करो मुझसे शंकरसन बरिक नाइस रेन और अभी बारिश हो रही है हमारी इधर
संकर्षण मेरे लाइफ में आने के लिए थैंक यू सो मच। बारिश हो रही है देखो, सामने आओ। रुक जाओ, हमारे इधर मौसम ठीक नहीं है, बारिश सुबह से बारिश हो रही है। आप कहाँ से हो संकर्षण जी? देखो एकदम बारिश हो रही है, बारिश। हवा भी चल रही है इधर बारिश के साथ साथ। वाह ठंडा है। सामने तो रुक जाओ, रुक जाओ। ओह हवा देखो, हवा ज़्यादा हो रही है बारिश। देखा ना बारिश। संकर्षण जी आप कहाँ से हो? प्लीज रिप्लाई मी। Oi, hả? Rồi, biểu qua birat मोजां। इधर पम्पकिन लगा हुआ है देखो। डांस करो बरसे में। डांस करना नहीं आती मुझे। हाँ रुक जाओ, दीदी बुला रही है मुझे। जा रही हूँ, जा रही हूँ। हवा भी है ना, इसलिए ठंड लग रही है मुझे। देखो ऊपर ज़्यादा हवा आता है ना। कहाँ हो तुम? अच्छा और जा रही हूँ मैं सबसे ऊपर। हेलो संकर्षण जी, बात करो मुझे। मोसानो थिनदों आंखौ अखायाव। सामने आओ प्लीज। आंखौ मोखां नायनो। हेलो बङाइगांव लरा मय फाइकी, कैसे हो? आपको गुड मॉर्निंग। क्या सब्जी खाकर आया? मैं तो अभी भी नहीं खाया और कुछ भी नहीं बनाया है अभी। लाइक डन, थैंक यू सो मच ब्रदर, माय डियर ब्रदर। देखो बारिश हो रही है देखो। नील ब्रदर सेकेंड टाइम मेरी एलपी में आने के लिए थैंक यू सो मच। गुस्सा तो नहीं हो ना मुझे?
हेलो आ गए बेंजामिन। ओह, अभी भी कुछ अभी भी गुस्से में है। सामने आओ प्लीज़। रुक जाओ। कुछ बारिश दिखाती हूँ मैं आप लोगों को। देखो, हवा भी है, हवा भी है। शंकरसन जी, आप क्यों कुछ भी नहीं कहा सामने? कहाँ से हो बताओ मुझे। गुस्सा नहीं करना मुझे। गुस्सा करने से क्या मिलेगा? आयु इतना जल्दी बाय किया है। ड्यूटी है क्या? ब्रदर नील, अभी कहाँ है ड्यूटी? ड्यूटी नहीं है। अच्छा, सो जाओ। अभी तो बारिश हो रही है। इस टाइम में बाहर जाने के लिए भी दिक्कत होता है ना, इसलिए सो जाओ। क्यों ओके बाय बाय बोल रही हो तुम इतना जल्दी? ड्यूटी भी नहीं है तो कुछ टाइम बात करो मुझे। इतना मन कर रहा है ना, इसलिए गुस्सा हो आपको। क्यों? मैं काम कर रही हूँ मैं, इसीलिए नहीं दिखा रही हूँ आपको। आप मुझसे गुस्सा हो ना, इसीलिए फेस नहीं दिखाऊंगी मैं। मेरे साथ एक दीदी भी है। तो ठीक है, मैं जा रही हूँ। ऐसा नहीं बोलो, ऐसा नहीं बोलना, ठीक है? दिखा रही हूँ मैं, दिखा रही हूँ। रुक जा। बङाइगाव लड़ा, बङाइगाव बारिश আছে না নাই এতিয়া? बहुत बारिश हो रही है। वाह, आज कल बहुत गर्मी था ना, इसलिए बारिश हो रही है। हवा। हेलो हेलो। गुस्सा होना मुझसे? हाँ, मैं नीचे की तरफ जा रही हूँ। दीदी, बारिश कहाँ हो रहा है? हाँ, बारिश तो अभी हो रही है ना। which place दीदी? अच्छा सर, अच्छा
हाँ ये कोकराझार है, कोकराझार देखो अभी बारिश हो रही है इधर। हेलो बङाइगाव लोरा, कहाँ गया है माय ब्रदर? देखो इधर बारिश बारिश। ये गुस्सा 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 नहीं मना है गुस्सा। वाओ दीदी ऐसा मौसम में चाय एंड पकौड़ा। हाँ मन कर रहा है क्या चाय और पकौड़ा? तो लेके खाओ वाओ हवा हवा हवा। गुस्साहाय माबा आयु गोजांनायसो मोनलायलांबाय आङो। गोजांनाय खनायाव ना देखा हमारा आलू फ्राई बनाएंगे हम, दाल और आलू फ्राई निरामिष है आज। ए आंहा नायाखैमोन। संग्रायघाटआव जावजालि नै आङो अबेबा बेरायनोसो फैदों आङो अखा हागासिनो नै आं खाथियाव फैनानै माने अखा हाथे जानानै थांनो हायासैलै। बिराद अखा हादों जोंनियाव। मारै दं नील ब्रादर? क्यों बाय बाय अभी इतना जल्दी? आंनो एसे नांगौ जादोंमोन नोंखौ। आच्छा र' दा न'आव थांगासिनो आङो, दसे अखा सेंगाबा थांगोन। हा? औ अखा हादोंना हायाखै जोंथिं? ए नङा अखा हादोंना हायाखै होनदां। हारसिं फैदों नामा बिजनियाव? डिस्टार्ब जायाखै? हेलौ दा गारियाव दं ना टाउनाव दं? ए जोंनियाव हागासिनो बारबो अखाबो। दहाय एसेल' हादोंमोन। माबा गोनांथार खामानिमोन नामा? ए गारियाव दं। सोर सोर? बोराय बुरै नामा? एसे होनांगोन। मा बियो एसे होनांगोन नामा? माखौ एसे होनांगोन जाखो? दे होथावथावबा होगोन आं
जारलासै संसारा दे होनांगौबा होगोन आं जागोन दे मा एसेल' एनैखौनो होगोन आं एथामखौनो होगोन आं मिथिबाय होनो हाथावबा आरो नोंबो होनो हाथावबासो बिखागोन नालाय ओमफ्राय नोंथां बिथांजोखौ वेलकाम खालामनाय जायाखै आंनि लाइफआव फैनायनि थाखाय आंनि जावजालि संग्राय गादावखौ गोसो गोरबोजों बरायहरनाय थाबाय कल्पना बिमा कमल बिमा होनांगौ गोनांमोन आयु आं बुजियासै मा कल्पना बिमा कमल बिमा होनांगौ गोनांमोन आं बिसोर मानसिफोरखौ आं बोरै होनांगौ जाखो नोंनोलाय हा आंनि जावजालिफोरखौ आं नोंनो बोरै होनांगौ जाखो मा खारनाव माबा मानसिखौसो बिलाबायो फाग्लिसोलै बियो बोरै हरनांगौ आं मालाय फिसाइ हरजोबथारो जारलालै नोंलाय मानांगौ हिनजावफोरखौलाय खाथियावनो मोनबाय थायो सानफ्रोमबो मोखां नुबाय थायो मानो बिहरखो नों एफा गोजान क'क्राझारावसो आइ दै जों साथामलै मा बुजिया नोंलायनो नोङो होनहरबाय एसे होनांगोन होननानै ओमफ्राय लिरहरबावबाय कल्पना बिमा कमल बिमा होनांगौ गोनांमोन खाबाय दे फैगासिनो फैदो दे हाबाब बे आंनि खाब्रां खाथां रावखौ गारियाव बयबो खोनायाखै दा बे ना हेडफन लादों जावजालि संग्राय गादाव जावजालिखौ बयबो गियो नामाब्रा खारलांजोब्बाय आंना लाइफआव फैनाया आइ गोनांमोनसो एसे गोनांमोन बिरनाया गोरोन्थि जादों आच्छा औलै नों गारियाव दङना बुजिबाय आं नै जोंनियाव बार बारगासिनो अखा हागासिनो गुसुनो नै बेबायदि बार बारगासिनो जोंनियाव नै अखाया एसे सेंगाबाय थेवबो गोजां बोथोर बायदि गुसुथारहाय बोरैबा ओमफ्राय अखा हानायावलाय मानो फैखो नोंसोरलाय ना थाखा लांनो फैदों ना मादों थाखा लांनो फैखादोंसो बिसोरो कल्पना बिमा कमल बिमा फैलायनायनि खोथा थाखायानो जाखागोन ना थाखा गारनो फैदों ना थाखा लांनो फैदोंथाय दे रिप्लाय हरद' ए डक्टरनावसो फैदों पेटागाव नामा ना टाउनावनो नों दोनलांगोन नामा होमबा ए लेसागाव बै आंनि हाखौ एसे नायनानै फै टाइम मोनबा जायगायाव थांनानै मिथिबाय भाराखौ हरगोन आं थांलाय फैलाय 20 थाखा डक्टर गैथ'आबा
मोनहैसिगोन नामा नोंसोरो? लेसागाव मोनहैसिगोन नोंसोरो? आं आसा जादों। नङाबा माथो। नोंनोसै उफाय गैया, नोंनो भगबान जादो मिथिबाय, हानायखिनिखौ नोंनो सेस्था खालामनांसिगोन। आरो सोर दंबावो नों गामिनि लिडार नङाबा, बाय बाहागिनि नों नङाबानो गैला मिथिबाय, दैदेनग्राया नोंसो। ओंखायनो आं सेलुट खालामो दे नोंखौ। हायोबा हेल्प हो, फैनो मोनगोन। औ आसाथ' जाखानांसिगोन बिसिनि। ओरैबायदि साहस जाबावगौमोन ना नों आसा जानांगौबा, बा संसारखौनो जानो हागौमोनलै नोङो गिदिं गिदिं। ओरैनो दाबो आसानि बाब आसाखा, आरो आसा जानांगौआथ' संसारखौनो गिदिंजोबनो हासिगौमोन नों। सौहैसिगोन नामा नोंसोरो? बेवायबो दं नामा? ना बिबोनां? बिबोनांनिखौ लाबोदों ना बेवाइनिखौ लाबोदों? गामिनि आसाया रिटियार जाबाथाय आं जानोसै। नङाबा माथो। नङालै रिटियार जालायनाङा, मानो होनब्ला ए बिबोनां एकदम नोंनो जाखाथारदो सेकेन्ड मिथिबायना। आसानि बाब आसा सेल जागोन नोङो मिथिदों। बिबोनां आगै, बिबोनां बायल' मोजाङै सालाय अखा हानायाव फिरफिलिया। दा अखा हादोंना सान्दुं दुंदोंथाय बिजनियावबा? आगै बिबोनां साल' मोजां सालाय, ओरैनोबा नोंनि बुरै आरो नोमबाजैमोन गोजासो मोनथिखा। बारा ओरै ओरै साइद बाइदफोरनिखौ नायलाबायनो नाङा। ओरैनोबा दाख्लै बुरैजों रायजाखादों नोङो। माबायाव थांबा, सुबायझाराव थांबा। गोसोआवसो दंना गैलाथाय। मोलाला। माने उफाय गैया जाहैबायलै ने आगै। मोजां मोजां सिख्लाफोर देलायनानै ओंखारबा मेगनाबो थांफ्राङोना, हयथ' फिरफिलि लाखिगोन खोमाबो सानलायलाङो। बेखौनो बुजिथारा ने हिनजावफ्राबो, जारला जारलासो। बबेसिम मोनहैमारखो नोंसोरलाय? ओरै माबाजों बिद्दापिटजों थांगोन ना बले ओरै टाउनजों थांगोन नोंसोरो? ए मोनफैबाय दे आंनो। माबाया बिबोनाङाबो थायोब्ला दसे नायनानै फैदोब्रा, नों सिनायनोब्ला हाखौ। मा बेसे गोजान बेलाय? लाइक खालामहरदो जावजालि संग्राय गादाव। ओरैनो थांजोबफिनजोबथारबाय माथो। फेस देखायाबानो रायलायानोलै जारलासो। ओरैबायदि जुगना। रागा जोंख्राव हरलाबायो। थांबाय आं। थांबाय आं मतलब सहैबाय। ए टाइम मोनोबा नायनानै फैदो।
इन्ट्रेस्ट दंबा आरो दिगदारथारबालाय दा थांसै दोनथ'नोसै होमबा नोङो आंहा बिगुरैनो हायोहाय लाब्रा नोङो दोनसै नामा सफैबायबा आं नोंनि खर'लाखौ नाहैनोलै र' बिराद गिदिरलै मालाय आब'ना नङा नै बहुत बड़ा घर है ओ केरेला फिथाइया आइ आब' मोनगुजोब्बाय माथो केरेला फिथाइयालाय आयु थैगोनलै जोलैनो दोननाय जाखो ना माखो एफा फिथाइ जोलैनो दोननाय खोमा ओमफ्राय बिसोरो नैबेजों ओरै बे हलजों हाबनानै थांफिन खालामथारबाबो मा सिरि जाखो सावजालिया लामाखौ ओमफ्राय जाम खालामनानै लायो माबा थांनाय समाव गिदिर उन्दै दैजों बिजों फैदों ओरैनाबो ओरैनो हाबदों ओरैनाबो ओरैनो हाबदों ओमफ्राय ओंखारनांगौ आलदा खालामबानो जायो माबा ओमफ्राय बै जेनेबा सोरबा क्लास फिसानिया जेनेबा बोरै सानजानि जाहैबाय बेहा उल्थाजों सोनाबखौ फैनांगौ जासैना ओमफ्राय उननि ओरै सोनाबनि दिंथिंजायना बैजों थांनांगौ बेहाय बे लामा गेदारें जायोना जाया नों लामाखौसो ओमफ्राय हरैना हरै ओरैना ओरै थ्रुब थ्रुब हाबबा बिदि जाया जाबाय देरहांबायहाय फिथाइया बिथांनि आंनावथ' रायजाबायदे सोरबा सोरबा बै बिमा बिमाया एसे दावखोबाव होनसै उनाव सोरबा बायदि मोद्लाद्ला बाइक लाग्राफोरजोंहाय बिथांनि आंनावफ्रा सिबाय ब्लु सालायनो रोङाखै नामा मेगन गैया नामा रायजाबायसै सोर रायहैयो बिमा बिफाया रायहैनोसै आरो बिसोरखौ दालाय बे ड्राइभार सोरबा सोरबा एसे गहैहरनाय दाख्लैनि आं नैबेयाव बिदि जादों उन्दैजों थांफानो होननानै गारिखौ फिदिंनानै ना ओमफ्राय एफा गिदिर गारि गुफुर नोंथामा बे उन्दैजों बाइकजों स्कुटिजों फैग्रासो थाहैनांगौ मोनबा माने बेखौ अभारटेक खालामनानै आवगायनो नागिरदों ओमफ्राय बेयाव फावफैखानाय नालाय ओमफ्राय गारिया खिथु गेजेराव थायोबा बारा गसंनो नागिरा गायदों खोमा साइडआवबा दंहैयो ओमफ्राय बेनि खिथुफोराव थाहैबाय आरो ओमफ्राय दाना बेयाव थास'जोब्बाय ओमफ्राय बे गारिया थास'यो थानायखौसो लाखिनो ओमफ्राय बै खर'आव नांबाय आरो स्कुटि खर'आव नांबाय आयै गारिया नांबाय बांद्राय माबा खालामाखै दाना गावहा एसे थांनानै बै माबायाव दखानफोरनि खाथियाव जोंखौ अभारटेक खालामनानै गारिखौ लाखिबाय आरो आयै मानो गारि लाखिबोखादों
नोंनि गारिखौ आबुं खालामनानै बिदि सालायनांगौ जा रायबाय दाना बेयाव जि जिराय नों खमसे खम एथ' गिदिर गारि फैनाय मोनखाबाय मिनिट थाथ'नायाव नोंथाङा बाव खोख्लैगासिनो एक मिनिटावनो जुदि आं गोदाव फसयो होनब्ला आंथ' जेबो जानाय नङा नोंसोरो ज'थ' ज'था गोलैगोन होनबा दाया सोरनि लस जागोन ओमफ्राय नोंबाबो आङो बे समावसो माने जुदि एक मिनिट बा एक सेकेन्डआव थाथ'नायाव नोंहा जेबो लस जाया मानो नों आंखौ बिदि गारि गिदिरखौ ब'बाखौ खालामनो हागोन दाया गावनि दाना बिदिखौ रायज्लायदों आंनि साल माबानानै सिरि सिबाय ओइ र' दे नै बिजावजालि हरगासिनो बियो खागियाबा मानो थैंक यू सो मच लाइक करने के लिए मुझे कोई लाइक किया था प्लीज़ मुझसे बात करो ओइ आब' माबे नैहाय अखा हानाय फैदों नालां फालां दाना बे आं अलंबारनाव सोंहरबाय ओमफ्राय दाना अलंबारा होनदों नों नांगौबा कालसार कमप्लेक्सआव मेरला दं ओमफ्राय बे गथ'आ स्कुल थांनायाव बेखौ खालामबाय थानो मोनखानाय नङा ओमफ्राय दा माबा प्रग्राम जानो नागिरदोंनो बेनि थाखाय अलंबारा होनबाय आरो गावबो मोनसे वर्ल्ड रेकर्ड जानो नागिरदों होननानै बुंबाय आरो लाइफोर होनना बुंबाय आरो मोननैल' माबायदिखौ लायो ओमफ्राय गावखौ लानानै दहाय मिथिखौ ओरै मिथिखौ माबादो ओरै होननानै बुंबाय आं माबा थाङा आं लाजियो ओमफ्राय बिदानावबो होनहरबाय बिमायंनावबो आं बिमायंनाव होनहरसै बिदि होनो बुंबाय नालाय नोंगोथौ दाना अखाया फ्रि हानानै जाखा गैया बेखौनो माबादों हा जायाखै जागोन होननो बे गथ'आनो मिथिबाय गथ'आनो सोंदोंमोन ओमफ्राय मैया मोनानि 8टासे दानि मोना पेपारखौ लांफैजोबबायनो ओमफ्राय दाना मामिया बिदिनो थाफानोसैलाय दाना सोरबा दानि बे प्रग्रामावनो माने जासिगोन फेमा आरो ओमफ्राय दा प्रेक्टिस माबा मास्टार फैदोंनो ओमफ्राय आथिखालाव माबाफोर माबा दंबा प्रेक्टिसा खालामबाय मा मा जानाया ओमफ्राय आं अलंबारनाव सोंदोंमोन अलंबाराबो मोनथिया माबा जायगाया दाबो आङो बुङो दे एकदम हाथारनाय नङा दे आङो क्लियार खोथा बुंथारदों आरोना आं एकदम हाथारनाय नङा आं नोंजों दाहायसो रायज्लायसिगोन दे दा दसेनि उनाव रायज्लायहरगोन आं नोंजों अखा हाथे जाबाय आं नैबे आब' मोनावसो दङ माने बिहा बि जायोबा बिनि साजायनाय बै टेन्ट हाउस बिगासिनो बेखौल' गैया माने बे जानाय माने बेना मोननै मोनथाम ओरै ओरैबो खामानि माबा थायो नालाय मोनसेयावनो दोनथ'बाय थानो हायाना बियो जेराव मोनसे बैयावबो थानांगौ जायो आलु जहल नोंसोर बहरजोंसो फैनो होनायखौ नैबे मानसिल' फैसा एसे प्रब्लेम बै फैगौ मानसिफोरखौ फैना दाख्लै माबाया थांदोंमोन ओइ नै थाइजौ फुस्लांग्रा थाइजौ जायो दासो आमफ्राय बिलाइखौ गोदान संगासिनो बाय थाइजौ दंब्ला आलासि फै थाइजौखौ जोंनियावबो फैखादो गिदिर बिफां लोगो लानांसिगोन आं ओइ फै दे थाइजौ जानो फैजायो आंना बे थाइजौ गोबाव फैनांसिना ओमफ्राय बिदिनो बारा गैयाबो मायाबो सोलोंनानै लानांबाय
Sumira Narsari. Hello Abu, good morning. Good morning आगै. आंनि लाइभआव नोंथांजोखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय. लाइक एन्ड थेंक यू सो माच आगै. लाइभ फैदोंमोन नै दसे. मारै दं आगै नोङो? औ आंबो दंथ'यो गेजेरावनो आरोना. माने आङो संथ'वाखै दहाय नैबे खाथियाव फैदोंमोन आं थांनो हायाखै आरोना अखा हानानैहाय. दा मा संनाय जागोनथाय? चिकेन बिरियानि बानायदोंमोन आं दहायो गथ'फोरनो टिफिन हरनो. ओमफ्राय दंबावो आरोना बियो. दा मा संनाय जागोनथाय आं मिथिथ'ला. बबेनि नोंहा आगै आंनो एसे खिथाहरदो. ए गसाइगावनि ना? आंखौथ' मिथिखाबाय खोमा बबेनि. आङो दा क'क्राझाराव दङ आगै. ए क'क्राझारनिखौनो होननांसिगोन क'क्राझाराव थाबाय नालाय. बै गाहायाव सासे आब' रायज्लायगासिनो दङ ओमफ्राय आं ओरै एसे गोजौआव फैनानै रायज्लायफैबाय आरोना दसे. खोनादों खोमा ना रायज्लायनायखौ? खोनाखागोन. नोंसिनिथिं माबायदि अखाया? जोंथिंथ' हागासिनोमोन ओमफ्राय दा नै सेंगाथ'लायबाय आरोना. मैया माने बिराद गरम जादोंमोन नालाय गरमनि थाखाय हानाय जाखो ना माखो. नोंबो लाइभआव फैयो खोमा ना आगै? मोनानिफ्रायनो हादों आब'. औ जोंनियाव माने फुं खयथानिफ्राय हाखोथाय जेनेबा एसे सोरांसिनिफ्राय हादों जानांगौ आरो आन्दाज गैया आंबो. नङा आगै नोङो लाइभआव फैयो नामा होनदां? दासान्दि फैथ'वाखै आब' आं एल पि आव. औ
सोलाबाबो ना एखनबा एखनबा आंबो नै गथ'फोर स्कुलाव थांखांबा बिदिनो आं बेरायनोसो फैखादोंमोन नालाय अखा हाथे जानानै थांनो हायासै थ' बेखायनो आङो माने सानबाय लाइभ फैनोसै होननानै दसे मा ओंख्रि जागोन नोंस्रा दिनै मोजां दे दालिया दालिसो आब' थाइबें आलु लाब्रासो जायो बेनो आरो माथो मोनबाय थाबावगोन दे आंना थास' आथिंबो दंमोन बायनानै लाबोनाय मा संबावगोनथाय आंनाबो दालियानो जासिगोन नामा थास' आथिं भाजा बानायनोसै ओमफ्राय नै आंना गाइखेर फैबाय खोमालै आङो ओरै होनहरनांसिगोन रथ' गाइखेर फैगासिनो गाइखेर फैबाय दे आं थांसै बेरायनाया हा औ सिनायबाय थाथ' थांगासिनो आङो र' बांद्राय गोजान नङा फोजोबलांसै ने अखा हागाबाय हा नै गाइखेर आजावनो जाग्लाबाय आङो गुमैयालाय आब'नो गुमैया डिउटियाव दंलै आगै आजावबाय आं नै आधा लिटार गुमैखौ नांगौ नोंनि गुमैखौ गोजानावसो गुमैना डिउटिया होनबाथाय मिथिखादो आरोना
फ्रिजआव दोनना लानांगौ दासो न'आव सफैबाय आं जि गोबाव थाबाय आब'मोननाव हायदै मा जब मावो ए औहाय आगै बेनो एकदम बिजिथार डिउटिया दासान्दि नोंसिनियालाय आंना बेवाइया पवनदीप शिबसागर हाय हेल' आब' आंनि भिडिअसफोरखौबो एसे नायदे जागोन दे नायगोन दे नायना होगोन आं नायखायो कमेन्ट मोनो ना मोना आङो हरबाय थानाय बायदि मोनो घरखौथ क'क्राझार मरखर क'क्राझार फिसा बिजनेस आब' आंनिया दे जागोन दे बिजनेस बायदि अबावथ' मोजां बिजनेस र' नों गुमैयाबो ना फैनानै बिजनेससो मावफैसिगोन बांद्राय गोबाव मावनाय नंला फैसिगोन आरोना जोंहाबो दसे थानोसै आंबो ओमफ्राय खामानि मावनोसै say good morning आगै सुमि बेसे गोबाव जाखो नोंनिया चेनेल खुलिनाया ए दोनथ'नोसै आगै दे आंबो बांद्राय गोबाव थाला दोनथ'नोसै एसे टाइमबो जाबायना संनायनि जागोन दे आंबो दोनथ'नोसै सानसुमा बसुमतारी मा खबर आब'नो मोजां आगै मोजां खबर दे जागोन दे आगै सुमि दोनजागोन दे दा संनाय खावनाय टाइमबो जाबायना
सानसुमा आगै बबेनि खोन्थाहरदो आब'नो। वेस्ट कार्बि आलंनि आब' ए जोंहा मिथि एक्ट्रेसमोननि साइडनि ना। खाथि जायो नामा हो आगै? ए आगै आं क'क्राझारनि। ए औ औ। दोनथ'नोसो सानबायमोन आगै एसे खामानि दं नालाय नङाबा दसे रायज्लाय जाबावगौमोन आरोना। नोंसिनिथिं अखा हादोंना हायाखै आगै? जोंथिं एकदम बार अखा ओमफ्राय दा बावैसो नागारदों आरोना। ओंखाम जाबाय आब'? ओहो जाथ'वाखै दहायो नोंखौहाय फन खालामदों दे। आगै आं दोनथ'खानोसैमोनदां दे सानसुनि माने ओंख्रि ओंखाम संनांगौ लागा दङ। औ दे बाय बाय दे आगै दे आंबो दोनथ'नोसै।